बे मोनसे जोबोद मोजां। आङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जे बिथाङा बड'लेण्ड सरकारनिफ्राय जेसेबां नांगौ बेवहाय मदद खालामनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय, बेनि गेजेरजों बर'नि राव हारिमुनि सोमोन्दै माने दिनैहाय गासै सुबुंफ्रानो दिनै गासै हादोर नाङै मोनथिनायनि मोनसे खाबु मोनबाय। हादोरल' नङा, बायरायावबो बेखौ मिथिसार जागोन। दिनै जों जाबाय गोजाम हारि, जेखौ माने भारतनि जि मोनसे मा होनो सभ्यता, संस्कृति, सोदोमस्रि आरो हारिमुनि बाथ्राखौ लानानै रामायण महाभारतनि दहाय लायो, बेखौ बुङो। बेजों सोमोन्दो थानाय जोंहा बर' हारि। जोंखौ जारिमिनगिरिफ्रा बुंदों बे असुर हारिफोरनि फोलेरफ्रा दानि कसारिफ्रानो आरो बे कसारिफ्रा जाहैबाय किरातिमोन आरो किरातिया जाहैबाय महाभारतनि बान राजा नरकासुर बिथांमोनहानोमोन आरोखि। आरो बिथांमोननिनो जोङो बंस'। आरो बे हिसाबै बे भारतनि जि मोनसे गोजाम जि मोनसे सभ्यता संस्कृतिखौ फोथांनानै लाखिनाय हारि, बेखौ दिनै मुलुगनि गोबां मानसियानो मोनथिया, भारतनि मानसिफ्राबो मोनथिया। आरो दिनै बेवहाय बे बड'लेण्ड महात्सबनि गेजेरजों दिनै गोबाङानो बर'फोरनि बे दानाय लुनाय, बर'फोरनि जानाय, बर'फोरनि मोसानाय मुसुरनाय बेखौ दिनैहाय माने मिथिनो मोनदों आरोखि बिनि गेजेरजों। गथिखे बे मोनसे गिदिर जोंनि हारिनि गेजेराव मोनसे मुलाम्फा लाबोबाय आरो जोंनि हारिनि जि मोनसे जौगासार गोजों जि मोनसे जोंनि हारिमु, बे हारिमुखौ जोङो दिनै बेवहाय दिन्थिफैनो हानाया जोबोद गिदिर बाथ्रा। जोबोद खस्थ'नि गेजेरजों बयबो बाहागो लाफैनानै बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय गासै बाहागो लाग्रा बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सान फालिदों, मा फोरमायगोन? बेथ' जोंनि मा होनो मोनसे थाखानाय हाबाफारि, जेब्लायबो जों बेखौ फालियो। आरो बे हिसाबै दिल्लीयाव दिनै बड'लेण्ड महोत्सबजों लोब्बा लाखिफानानै फालिनाया आरोबाव बांसिन ओंथि गोनां जादों। आरो बिनि सोमोन्दैबो जोंनि रावनि गायसननाय, जोंनि थुनलाइनि हाबा मावनाय, दानि थुनलाइनि माने मा होनो अबस्था थासारि, बेखौबो जों मालायफोरनो मोनथिहोनायनि मोनसे खाबु जादों। दिनै बे सानाव थुनलाइनि सोमोन्दै, बर' बिजोंनि सोमोन्दै दिनै सावरायनाय हाबाफारि लादों। आरो बेवहाय जोंनि हादोरनि जि मोनसे सोलोंथाइ मन्थ्रि मानाव गेदेर बिथांमोनखौबो दिनै बेवहाय लेंबोनानै आलासि महरै दिनै रिसिभ खालामदों। आरो बिनि गेजेरजों बिथांमोनहाबो बर'नि राव थुनलाइनि सोमोन्दै, बिजोंनि सोमोन्दै, सोलोंथाइनि सोमोन्दै गोबां बाथ्राखौनो मिथिलांदों आरो बे इयुनाव जोंनि थाखाय खामानियाव फैगोन।